बे समाव सासे बर' सुबुंनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि उदांस्रि सान फालिनायाव दै गांनाय एबा सान्दुंनि गरमजों दुंहाव देहाखौ गोजोननाय होनो बाक्सानि सालबारि महकुमानि खुंथायाव 76थि उदांस्रि सान फालिनायाव समाज सिबियारि नबिन गयारि बिथाङा लेमन जुस राननानै होदों। 1947 मायथाइनि 15 आगस्टआव उदांस्रि जानायनि उनाव फैयै फैयै भारत हादरा दिनै 75 बोसोर आबुं जाबाय। दिनै दुलाराय भारत हादरावनो 15 आगस्ट उदांस्रि सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। थिग बेबायदिनो सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथारावबो मेहेर गोनाङै गाजा गोमजा फालिनायखौ नुनो मोननाय जादों आरो गासै फरायसाफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोराबो बाहागो लाफैदों। दिनै 76थि उदांस्रि सान फालिनायाव बाहागो लानाय एबा नायनो फैनाय गासै सुबुंफोरनो बेसेन नाङाजासे लेमन जुस बानायनानै लोंहोदों। समाज सिबियारि नबिन गयारिया 3,000सो सुबुंफोरनो लोंजानाय बायदियै लेमन जुसखौ थियारि खालामनाय जायो। बिथांनि बे बेसेन नाङै लेमन जुसखौ होनायखौ उदांस्रि सानाव बाहागो लानाय गासै नायनो फैनाय सुबुंफोराबो गोजोननायखौ फोरमायदों होननानै नबिन गयारि बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। गिबियावनो नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लि गासै खामानि मावगिरि नोंथांमोननिसिम आरो लोगोसे नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि 76 इन्डिपेन्डेन्स डेनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। थ' जोङो दिनै जोबोद गरम बोथोर दिनै जोङो नारें रोसि लोंहोदों फ्रियावनो माने दिनै पेरेडाव दिनैनि गोबां गथ'फोरा गोग्लैदों सेन्सलेस जानानै गोलैदों गरमनि थाखाय। थ' बेबायदि समाव दिनैनि नारेंनि बिदैखौ होनो मोननानै आङो गावखौनो गाव जोबोर गोजोननाय मोन्दों आरो गोग्गानायबो मोन्दों। ओरैनो जोङो 3,000सोनि बानायदोंमोन। दायो 3,000सोनि गाहायाव जोङो लोंहोबाय। थ' दिनै नुनो मोन्दों बेयाव गोबां मानसियानो बेयाव नायनो फैदों। मोनसे फुजा बायदि उत्सव जादों दिनै। थ' गोसोखौ आं जोबोर गोजोननाय मोन्दों बेफोरखौ नुनानै। थ' गासै रायजो राजाफोरनि आं बेखौनो खावलायनो सानो दिनै जोंनि बे भारत स्वाधीन जानाया 76 बोसोर जाबाय। थ' बेयाव जोङो मोनसे गोग्गानाय फैयो रंजानांगौ। बे रंजाथाइ दिन जोंनि थाखाय बयबो जाहाथे गोजोनै खुसियै रंजायो नांलाय खमलाय खालामनाङा बेखौनो आं लुबैयो। दा बेखौ जोङो दा नबिन आदानि अननायाव दा जों गोबां मथा मथि 1,000-1,500सो मानसि लोंलांबाय। बे लेबु रसखौ लोंनानै गोबां मानसिफोरा जोंखौ थारमाने मोजां बाख्नायदों मोजां बुंदों आरो गोबां स्टुडेन्टफोरा बियावनो लोंफैबाय दङ। नै दाबो सोलिबाय दं होनाया। बेफोरबायदि गरमनि गेजेरावदि नोंसोरो दुखु खस्थ' खालामनानै बेखिनिखौ राननानै होदों बेखौ नोंसोरनि सायाव बिराद गोजोननाय मोन्दों होननानै बुंदों आरोखि दा जोङो केपासिटिखौ लादोंमोन 2,000सोनि केपासिटि लादोंमोन। नै दायो मथा मथि 1,200सोनि होजाबाय रानजाबाय आरो दंबोयो जों दा आरो रानबाय थाबावगोन दायो बेफोरबायदिनो हानायाव लागि नाजानोसै बुस्थुआ। नै दा लेबुआ एसे खम जादों। लेबुखौ जों बस्थाथाम लाबोदोंमोन। नै दा आरो लाबबावनो हरबावदों। लेबुआ जुदि थाबैनो मोनफैयोब्लाथाय जोङो हानायाव लागि जोङो नाजालांबाय थागोन आरो राननायखौ जोङो बन्द' खालामनाय नङा। लेबुखौ जों मोनसे बागाननिफ्राय बायनानै लाफादोंमोन नाथाय बे बायनानै लाबोनाया दा थोआखै। ओमफ्राय नै दा आरो जोंनिनो लोगोफोरखौ दा आरो बस्थानै लायबावनो होदोंमोन आरोखि दा बिथांमोना मोनफैथ'वाखैनो मोनफैगासिनो दङ आरो जों आरो बे मोनफैब्लानो आरो सुरु खालामफिनगोन आरो राननायखौ। बे प्रग्रामाथ' दा मिथिनाय मथे 2थासोआव लागि थागोन होननानै मिथिदों। दा खैथासोआव लागि थायो दा बेखौ मानसिफोरा जुदि थाबाय थायोबाथ' बिसोर थाबाय थागोन। राजाखौ आं बेखौनो बुंनो सानो दिनै जिदिके भारत उदांस्रि सान जाहाथे जोङो जेरैहाय गाजा गोमजायै जोङो रंजादों बेफोरबायदिनो दिनैनि समा जाहाथे मोजाङै मोजां थांनायखौ आं लुगैयो आरोखि। गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।